खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदांस्रि मोसाहारि। फरायसा सान फालिनो साखाफारा दुलाराय बर' फरायसा आफादा। दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ 31 मार्च सानखालि फरायसा सान फालिनो साखाफारा जादों। नंगौ बोसोरफ्रोमबो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान 31 मार्च खालारखौ फरायसा सान महरै फालिबोबाय थानाय बायदि देग्लायबो गाजा गोमजायै फालिनो साखाफारा जादों दुलाराय बर' फरायसा आफादा। फैगौ 31 मार्च खालारखालि सानसेनि हाबाफारिजों मिरु एबसुआ फरायसा सानखौ दतमा थुलुंगाफुरियाव खुंफुंनो थाखाय दिनै मिरु एबसुनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी, सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी, लोगो आफादगिरि मनिन बसुमतारी, गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी, दतमा दखरा एबसुनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे मिरु जिल्ला आरो दखरानि गुबुन गुबुन बिबानगिरिफोरा बड'फानि मांखरसालि थुलुंगाफुरियाव नायदिंहैयो। फैगौ 31 मार्च खालि सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनो गोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान थामहिनबा फरायसा सान फालिनाय हाबाफारियाव एबसुनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरजों लोगोसे माहारिनि सानसुमैफोर आरो फरायसा फ्राय 5,000सो सुबुंफोरा बाहागो लागोन होनना फोरमायथिदों एबसुनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीया। मख'जाथावदि फरायसा सान फालिनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बड'लेण्ड सोमावसारनायखौ हादरनाङै मिथिसार होनायाव बिहोमा होनाय महाराष्ट्रनि गागि खौरांगिरि रुपा सिन्हाया बाहागो लाफैगोन। फरायसा सान फालिनाय हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय खावलायहरदों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारीया। खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां खनीन्द्र बसुमतारीया मा बाथ्रा फोरमायखो आबुङै मिथिनानै लानि फै। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मांखरसालि अर्थात जे थुलुंगाफुरि बे दतमायाव थानाय बेवहाय जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय लोगो आफादगिरि मानगोनां खोरोमदाव औवारी आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरुनि दैदेनगिरि बिथांमोन, क'क्राझार जिल्ला एबसुनि आफादगिरि कृपेश दैमारी, गाहाय नेहाथारि खाम्फा बसुमतारी आरो दतमा आन्चलिक कमिटि एबसु जोङो दिनै बेवहाय माने जे फैबाय थानाय 31 मार्च जे साना बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान आरो जे सानखौ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिया माखासे समनि बोसोरनि सिगांनिफ्राय फरायसा सान हिसाबै फालिबोबाय थानाय जादों आरो जे सानखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआबो फरायसा सान हिसाबै आसाम नाङै गभर्नमेन्टनिफ्राय दिनै रेकगनाइज खालामबाय आरो मोनफ्रोमबो अनुस्थान प्रतिष्ठानाव दिनै खुंनाय जायो। बे हाबाफारिखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गुबुन गुबुन बोसोराव खुंबोनाय बायदि देग्लायबो बे थुलुंगाफुरियाव मैखोमै माने फरायसाफोरनि बिभिन्न जे जोंनि माने इन्सटिटिउसननि फरायसाफोर फोरोंगुरु सारमोन आरो जोंनि रायजो राजा सानसुमै बिथांमोनखौ लानानै खुंनो थाखाय जोङो थांखि लादों। बे थुलुंगाफुरियाव गासै माने 5,000निफ्राय 10,000 बेबायदि जोंनि फरायसा रायजो राजा बाहागो लानायजों बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो थाखाय लाहार फाहार खालामनो जोङो दिनै थागथियारि जादों। बिनिनो दिनै गिबि जोङो दिनै बे जायगाखौ फोसाबनायनिफ्राय लानानै लाहार फाहार खालामनायनिफ्राय लानानै जोङो बेखौ जोङो दिनै थिग खालामनो होननानै जोङो दिनै ओंखारदों। बे हाबाफारियाव जोङो दिनै स्पेसियेल गेस्ट हिसाबै सेनियर जार्नालिस्ट महाराष्ट्रनि जाय बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आन्दलन समाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों खाथिथाराव थानानै माने जे जोंनि आन्दलनखौ माने हादर नाङै फोसावदोंमोन बा आसाम नाङै फोसावदोंमोन बा भारतनि माने मोनसे बुद्धिजीबि महलाव बा भारतनि इन्टेलेक्सुयेल महलाव बा भारतनि जिखिनि मोनसे माने जे माने जोंनि आयेन बानायग्रा बिथांमोननि गेजेराव बिथांनि गेजेरजों जे जोंनि दाबिखौ जोङो लांनो हादोंमोन। बिथां माने मेडाम माने रुपा सिन्हा महाराष्ट्रनि सेनियर जार्नालिस्ट बिथांखौ जोङो माने स्पेसियेल गेस्ट हिसाबै जोङो हांख्रायदों आरो बिथाङा जोंनो माने फैनो होननानै कनसेन्ट होबाय आरो बेबायदिनो जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मजों सोमोन्दो थानाय माखासे दैदेनगिरि बिबानगिरि बा माखासे माने आइकन बिथांमोनखौ जोङो हांख्रायनो नाजादों आरो सोमावसारनायजों सोमोन्दो थानाय बिथांमोनखौ जोङो हांख्रायनो जोङो नाजादों। लोगोसेयै जे फरायसाफोरनि जेनोखि बाथ्रा
बे बाथ्राफोरखौ लानानै जोङो दिनै बे हाबाफारिखौ जोङो खुंफुंनो थाखाय जोङो दिनै थांखि लादों। दा बेखायनो बै दिनखालि जे बे हाबाफारिनि जाफुंनायनि थाखाय जोङो बयनिबो माने अनसायनाय आरो बयनिबो माने हेफाजाब आरो बयनिबो ब्लेसिंस आरो बयनिबो उइसखौ जोङो लुबैगोन। मानो होनबा बियो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माने जोनोम सान, जे सानखौ जोङो फरायसा सान हिसाबै फालियो। आरो बर' हारिखौ गेरेमसा हारि दानायनि बाथ्राया दाबो साफ्रोमबो बर' फिसाफोरनियाव दङ। बेनि थाखाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सान्थौ आरो सानस्रि बेखौ जोङो मान होनायजों लोगोसे बेखौ फेहेरनांगौनि थाखाय बेबायदि मोनसे हाबाफारिनि गेजेरजों जोङो थांबाय थानांगोन। बेखिनिखौ दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो दिनै रायजो राजानिसिम माने फोरमायहरनाय जायो। आरो रायजो राजाफोरा जेन बे फैबाय थानाय प्रग्रामखौ माने अनसायो आरो मदद खालामो, आं बेखौनो खावलायहरबाय। गोजोन्थों। बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम जानायफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। बङाइगावआव थानाय यामाहा श'रुमनि साखाथियाव थानाय रे मेडिकस बरपारायाव फैगौ 19 खालार मंगलबार खालि डक्टर शम्भु कुमार सिंहआ फुंबिलिनि 10 रिंगानिफ्राय 5 रिंगासिम बेसेन नाङै सावस्रि सिबिथाय बादायाव नुजाथिफैगोन। बेवहाय गाहायै बिखुं सानाय, हान्थु सानाय, फाफ्लियाव सानाय, साइटिका आर्थराइटिस नार्भजों सोमोन्दो गोनां बेराम आरो गासैबो रोखोमनि बेमारफोरखौ बेवहाय फाहामनाय जायो। रेबथुम एबा मुं थिसननो थाखाय 100 रां लानाय जागोन। गोबां मिथिनो थाखाय 9954341429 आरो 7002153489 बे नाम्बाराव सुलाद लानो हागोन।